बिसायख'थिखौ लानानै बर'नि गासैबो आफादफ्रा जयै जि मोनसे सांग्रांथि मेल खुंदों फारियाव बाहागो लानो हानाय बर' माहारिनि बयजोंबो सिबिजानाय सासे गेदेमा लिरगिरि डक्टर जोंआनन्द मोसाहारि सार बर' थुनलाइ आफादनि गोबाव सम मिरुनि दैदेनगिरि महरै बिबान लाबोनाय आदा बिश्वेश्वर बसुमतारी बिथांजों लोगोसे माखासे गेदेमा बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बिथांमोन आथिखालनि बिबानगिरि बिथांमोन बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि डेपुटि चिफ आंनिनो लोगो रमिय नार्जारी XBLT वेलफेयार ससाइटिनि जिल्लानि आफादगिरि आरो बिबानगिरि बिथांमोन UBPOनि आफादगिरि आरो बिबानगिरि बिथांमोन बर' थुनलाइ आफादनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि बिथांमोन आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि कार्बि आंलं जिल्लानि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन आरो नुजाफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन आङो गोबावैब्लाबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय नोंथांमोन बयनोबो बावहरग्रोनाय जाबाय आरो दिनै गोबाव समनि उनाव बयखौबो बेबायदि खौसेयैनो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ हांख्रायनायनि थाखाय आं हांख्रायगिरिफोरनिसिम साबायखर बावहरबाय दिनै जानो हागौ गिबि खेबनि थाखाय बेबायदि पाब्लिक मिटिं जादों बिसायख'थिखौ लानानै बिनि उनाव गोबां मेल मिटिंफोर जागोन दा बेवहाय आंबो बाहागो लानो खाबु मोनफैदों आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे कार्बि आंलं जिल्ला होनना बुंनाय लोगो लोगोनो जोंनि साननायाव जोंनि मेलेमाव माखासे सावगारिया जाखांफैयो गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो खामानि मावबोबाय प्राय 29 बोसोर आरो बे 29 बोसोराव कार्बि आंलंनि जि जेंना कार्बि आंलंनि बायदिसिना जि समाजारि जेंना एबा सोलोंथाइनि जेंना एबा बेवहाय संसार जानायाव नुजाथिनाय बायदिसिना जेंनाफोरनि सायाव जोङो गोबाव सम सावरायबोबाय मोनसे खोथाखौसो आं बाख्नायनो सानदों जे मालाबा बबेबा मोनसे इस्युफ्रा जेंनाया सम बायदियै सुस्रांजायाब्ला जोंनि माखासे मानसिफ्रा एसे हथाश जायो बानाय बायदि जायो दा बे बिथिङाव दिनै कार्बि आंलंनि दैदेनगिरिफोरखौ बाख्नायनांगोन साबायखर बावनांगोन जों गोलाव सम 3 एकड़ जाबाय कार्बि आंलंनि जेंनाया दासिमबो जोबाखै नाथाय दैदेनगिरिफ्रा जे दासिमबो खौसेयैनो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जे जुजिगासिनो दङ बेखौ आङो गोसो गोरबोजों सेलुट होयो आरो रायजो राजाफोरखौबो खेबसे आं गोबारै आखाइ हरनो खावलायो जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ कार्बि आंलंनि जे बिथांमोना जे सासेनि उनाव सासे बेखौ बिबान लानानै दा बेनि थाखायनो दिनैसिमबो जेंनाया सुस्रांजायाखैब्लाबो हिन्दीयाव हौसला होननानै बुङो जोङो गोसोनि जि गोख्रोंथि बेयो दाबो खमायाखै दा बिनि थाखायनो सानसे नङा सानसे जेंनाया जेननांगोन आरो थिग बेबायदिनो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव सासे थामथि जि जोंनि मोनसे गोरोबथा बिनि सासे सागानगिरि महरै आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंनो सानो बिजाथिया सफैबाय बयबो खनसे आखाइ हमना होयोबा मोजां जागोन नाजिरि बायदि मोनदों आङो बारा रायजोफोरनिसिम नायहराखै दा जियानो जा दा सासे सागानगिरि महरै जोङो जेला गभर्नमेन्टजों नेगसियेट खालामो सावरायो अब्ला एसे जागोन ना जाया होनना सानबाय थादोंमोन नाथाय उनाव जोंनि गोरोबथायावनो कार्बि आंलंनि इस्युखौ जोङो प्रायरिटि होनानै मोनसे क्लज हिसाबै लाबोदों BTC एकर्डआव दङमोनब्लाबो
बिटिआर गोरोबथायावबो फिन बेखौ कार्बि आंलंनि जेंनाखौ जोङो मोनसे क्लज हिसाबै लाबोदों आरो बेखौ लानानै जोंनि आफादफ्राथ' दिल्लीयाव थांनानै माखासे अफिसारफोरखौ मन्थ्रिफोरखौ टाइम टु टाइम लोगो हमो सिगांनि गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौबो प्रेसार होदों एमपिखौ प्रेसार होदों गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टारखौ प्रेसार होदों गासैबो रोखोमनि हाबाफारिखौ दैदेनगिरिफ्रा मावबोबाय थादों दा नैबे समाव गोरोबथा जाखांनायनि उनाव आङो गावनो गोबां खेब भारत सरकारजों सावरायदों दिनैनिफ्राय जानो हागौ 20-25 सानसोनि सिगाङाव मोनसे भिडिअ कनफारेन्सिं जादोंमोन जेराव भारत सरकारनि एडिशनेल हम सेक्रेटारि आसामनि चिफ सेक्रेटारि गोबां अफिसारफोर दङमोन आरो आंखौबो बिथांमोना हांख्रायदोंमोन दा बे भिडिअ कनफारेन्सिंआव कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै जोबोद स्पष्ट रायलायनाय जादों आरो नखर मन्थ्रि बिथांखौ आं खेबनै खेबथाम लोगो मोनबाय आरो बावैसो आङो खेबसेबाव आङो रिटेन लिरनानै बिथांनो आङो होदों आरो बिथाङा अब्ला बुंदों जे नैबे बिसायख'थिनि उनाव कार्बि आंलंनि जेंनाखौ फोजोबनायनि फारसे बिथांमोना जोबोद सिरियासलि खामानि मावगासिनो दङ आरो बे बुब्लियाव दानि जि कार्बि आंलंनि चिफ बिथांजोंबो आङो गावनो खननै खनथाम सावरायबाय पार्सनेलि आङो बिथांखौ सावरायदों रिकुवेस्ट खालामदों आरो बिथांमोननि बायदिसिना जेंनाफोर बोस्रांनायावबो आंबो एफा एनै हानायखौ मदद खालामनानै होदों बावैसो बिथांमोननि संबिजित बिथांमोननि माखासे आन्डारग्राउन्ड ग्रुप थालांबावनायफोरा गभर्नमेन्टजों सावरायदों बे सावरायनायाव बायदिसिना आइडियाफोरखौ इनफरमेसनफोरखौ आंजोंबो सावरायबाय थायोमोन दा बेफोर खोथाफोरखौ आङो बिथांमोनजों जेसे हायो आङो थाफानानै मदद खालामनानै होनो नाजादों आरो बे हिसाबै